दिनै 30 जानुवारि बे 30 जानुवारियाव नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि बेकग्राउन्डआव मोनसे हाबाफारि सोलिगासिनो बे जाबाय स्पिड ब्रेकार लिमिट बेखौ खालामनाय थांनाय 25 जानुवारियाव जोंनि नैबे दावधारा लोखि बाजार ओनसोलनि थांलाय फैलाय लामायाव ब्रिज मोनसे फटा ब्रिज बेवहाय मोनसे गिख्रंथाव गिलु बालु जाब्रबथाय जादोंमोन जेरावहाय सासे फोरोंगुरुजों लोगोसे गावनिनो सानै फरायसुलि बिथांमोना जिउ गोमालांबाय बिथांमोनखौ मान होनानै आरो इयुनाव बेबायदि आरोबाव जाथायफ्रा जाहाथे सोमजिया बेखौ नोजोर बोनानै जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा ज' लोगो नांनानै डिसिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ होनाय लेखा डिसिआबो थांनाय 27 जानुवारि खालि मोनसे अर्डार होयो जे दावधारानिफ्राय सिमला आप टु जोंनि बाक्सा बर्डार जायखौ बुङो भुटियापावा बेसिम जाखिनि गारि ट्राक बा जा बाइकआनो जा बिथांमोना सालायनायखौ नोजोर होनानै 40 पार किल'मिटार घन्टासेयाव 40 किल'मिटारनि बारा गोसा सालायनो मोना बेखौ नोजोर बोनानै दिनै बेवहाय जोङो जयैनो नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डिया बेजों ज' लोगो नांनानै दिनै बेवहाय स्पिड ब्रेकारनि हाबाफारि मावगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों आरो इयुनाव आरोबाव बिदिनो माखासे जों थिग बेबायदिनो साइन बर्ड आरो जों खावलायबावगोन जे डिटिअ बाक्सा डिटिअनिफ्राय मोनसे अर्डार दंखायो जे स्पिड लिमिटखौ आनजाद खालामनो थाखाय मोनसे भिडिअ भेन जों बिहरखादों बिथां साननैसो उनाव सफैनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिबाय दिनैनिफ्राय सोलिबाय आं सानो आरो आं खावलायनो लुबैदों जोंनि हालामजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जायफोर बिथांमोना जोंनि दावधारा नामलां रड बेसिम दावबायनो फैयो नायनो फैयो बेरायनो फैयो बिथांमोनाबो जाहाथे जों जि हाबाफारि लादों आरो जोंनो जि अर्डार होदों 40 किल'मिटार पार आवर बेखौ जाहाथे नोंथांमोना मानिनानै सोलियो बेखौ आं खावलायबाय आरो बयबो जाहाथे मोजाङै सेफटि एन्ड सिकिउर न'आव सहैयो थांलाय फैलाय खालामनायनि गेजेरजों बेखौ आं खावलायबाय आरो आं लुबैयो जे बयबो मानिनानै सोलिगोन आरो सोलिलांबाय थागोन दा बेवहाय नोंथांमोना बे गिबि हाबाफारि जोङो लालांबाय थागोन साइन बर्डनि हाबाफारि दङ बेनि उनाव जोंहा आरोबाव दंबावो एवारनेस प्रग्राम बेखौबो जोङो जानांगौ जोंनि ओनसोलनि सानसुमैजों लोगोसे रायजोफोरजों जोङो जयैनो सावरायलायगोन गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।